रियेल भुतनि साउन्ड आरो नोंगौ बे जागुबै डेड बडिखौ मोनखांनायनि उनावनो बे जाहैबाय बबेयाव आं खिथागासिनो दं जायगाया मैया जों नागिरदों आदा अफ्रि आदा जन खारजि आरो आं माने बे भिडिअ दाख्लै बावैसो भिडिअ लायनो बे जायगायाव दाख्लै बावैसो माने सोरखौबा सिगिबावदों जाहैदों नुजादों दा जाथाया ओरैबायदिमोन आं रियेल भिडिअखौनो होगोन एसे गोबाव जालांबाय बेयावहाय सासे सिख्ला डेड बडि मोननाय जादों डेड बडिनि उनावहाय डेड बडिखौ जेब्लानो थिखांखाङो बिनि उनावनो जेब्ला बै मानसिया गिलुं गिलुं थाबायलाङो बे बासुगाव एरियायाव दै बेयावनो बे साउन्डआव केपचार जादों रेकर्ड जादों सिख्लानि गाबनाय गांग्रिं गाबनाय आरो जायफ्रा नायदों आरो माने नंखायसो सानगोन आरोना बोरैहाय दा बे जायगायाव जों मैया थांदों दा सोर भुतखौ फोथायो आरो सोर फोथाया बेखौबो नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन दा आं देखायग्रोनि हरनि 12:32 जाबाय नैबाव बासुगावनि मोनसे बुहुद ओंखारग्रा जायगा ओंखायनो दिनै नायफैथारबाय जोङो र' नुवाखै आंखौ माने बेयावहाय फाग्ला फ्लाइअभार जास्ट बारनानै ओरै फाग्ला बुहुद नुजाबाय थायो नै गिलु फालु सिगिबाय थायो आरोना ओंखायनो जों ओंखारनानै भिडिअ बानायस्राबाय अबाव सिगियो नागिरोसो नालाय जों दाना बुहुदखौ नै ओरैहाय बेयाव एक्चुअली ना नोंनि सायखङाबो नोंखौ सिगिगोन आरोखि डेफिनेटलि दिनैनि दिनाव बुहुद गैया মাথা চোদ অন্ধকারে তো দাদু দেখাবো হ্যাঁ হর হর মহাদেব তুই একলা পাঠা আর যে চাটি পাঠা